बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों गोदानै खम बेसेन होनानैनो मुं थिसननायनि सुबिदा जेराव 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि बर' बिजोंजों LKG थाखोनिफ्राय एबा फरायग्लांनायनिफ्राय लानानै थाखो 9 सिम मुं थिसननो गोनां फरायसा आरो फरायसुलिफोरनि थाखाय खम बेसेनावनो मुं थिसननो हानायनि खाबुखौ होनाय जादों। जेराव सोलोंथाइ बोसोर 2026 आरो 2027 नि LKG 1 निफ्राय थाखो 9 सिम खम बेसेनावनो मुं थिसननो थाखाय नोंथांमोना दानिफ्राय फर्म गथायनायखौ लानो हागोन। जेराव फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला LKG 1 निफ्राय लानानै थाखो 9 सिम एडमिशन खालामनो गोनां फरायसा फरायसुलिफोरनि सुबिदाखौ नायनानै खम बेसेनावनो खालामनाय जादों। जेरै मान्थलि फिस, हस्टेल फिस बायदिखौ। बे बाथ्राखौ मख'नो गोनांबावदि गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि सुबिदानि थाखाय एबा जायगायावनो थानानै फरायनो सुबिदा मोननाय बायदियै बे समाव क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला हाई क्वालिटिनि हस्टेलाव थानानै फरायनो थाखायबो सुबिदा खालामनानै होनाय जादों। जेराव हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हाई क्वालिटिनि हस्टेल आरो बेबायदिनो हौवासाफोरनि थाखायबो आलादायै हाई क्वालिटिनि हस्टेलनि खाबुखौ खालामनानै होनाय जादों। बेनि गेजेराव हस्टेलाव थानानै मान्थलि फिस, हस्टेल फिस बायदिखौ खम बेसेनावनो होनानै मोजां सोलोंथाइ लानो एबा गुन गोनां सोलोंथाइ लानो हानायनि खाबुखौ होदों। बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पकेन बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि थाखाय नोंथांमोना थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन 9101488399 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन। फिन आरोबाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों गोदानै खम बेसेन होनानैनो मुं थिसननायनि सुबिदा। जेराव 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि बर' बिजोंजों LKG थाखोनिफ्राय लानानै एबा नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम मुं थिसननो गोनां फरायसा आरो फरायसुलिफोरनि थाखाय खम बेसेनावनो मुं थिसननो हानायनि खाबुखौ होनाय जादों बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला। जेराव सोलोंथाइ बोसोर 2026 आरो 2027 नि LKG 1 निफ्राय थाखो 9 सिम खम बेसेनावनो मुं थिसननो थाखाय नोंथांमोना दानिफ्रायनो फर्म गथायनायखौ लानो हागोन। जेराव दासान्दि फर्म गथायनाया सोलिगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला LKG 1 निफ्राय लानानै थाखो 9 सिम एडमिशन खालामनो गोनां फरायसा आरो फरायसुलिफोरनि सुबिदाखौ नायनानै खम बेसेनावनो खालामनाय जादों। जेरै मान्थलि फिस, हस्टेल फिस बायदिखौ। बे बाथ्राखौ मख'नो गोनांबावदि गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा आरो फरायसुलिफोरनि सुबिदानि थाखाय एबा जायगायावनो थानानै फरायनो सुबिदा मोननाय बायदियै बे समाव क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला हाई क्वालिटिनि हस्टेलाव थानानै फरायनो थाखायबो सुबिदा खालामनानै होनाय जादों। जेराव हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हाई क्वालिटिनि हस्टेल आरो हौवासाफोरनि थाखायबो आलादायै हाई क्वालिटिनि हस्टेलनि खाबुखौ खालामनानै होनाय जादों। बेनि गेजेराव हस्टेलाव थानानै मान्थलि फिस, हस्टेल फिसखौ खम बेसेनावनो होनानै मोजां सोलोंथाइ लानो हानायनि खाबुखौ होनाय जादों बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला। गुन गोनां सोलोंथाइ होनायनि अनगायैबो बड'लेण्ड सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पकेन बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि थाखाय नोंथांमोना थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन एबा जगाजग खालामनो हागोन 9101488399 जानबुं नम्बराव।